खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि रोजिबि फेमिलि चेनेलाव फिन खनसे बरायनो बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन जों दायो खैराबारियाव दाउला पार्कआव बेरायनो थांनो नागिरदों आं बेखौ नोंथांमोननो एसे देखायनोसै मा दङ नोंथांमोना नायलांबाय थादो बयबो थौदो बिदिब्ला नायलांबाय थादो नै बियो लोगोफोर खैराबारि टाउन खैराबारि टाउन ओरैजाय स्टेसन मोनहैयो ओरैजाय थांसै जोङो दाउला पार्कआव भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय लोगोफोर होदो बिदिब्ला नायलांबाय थादोनि नै मुंख्लं गार्डेनसो मालाय गार्डेननि मुङानो बेखौनो दाउला पार्क होननानैसो मुंदांखा दाउला पार्कआव बेरायनो फैदों जों लोगोफोर मानि थाखाय दाउला पार्क सान्दुङा खामनाय र' दसेनो खिथिनि नै बिथांखौथ' बयबो मिथिखायो बेखौ सिनायथ' रावबो गैया बेखौ जाय सिनाया बियो बर' नङा नै जों बेखौ मान होयो क्लिपा बोरै क्लिपा खारखाबाय बे पार्कनि मुङा मा मुं? पार्कनि मुङाथ' माबासो मुंख्लं गार्डेनसो ओमफ्राय बै दाउलाखौ नुदों दा बै गोजौआव बे गोजौनि दाउलानि थाखायनो बेखौ दाउला पार्क होननासो मिथियो मानसिफोरा जोंबो दाउला सानबाय थायोमोन माने मानि दाउला होननायखाय दिनै फैनानै नायनानै नुफैबाय जोङो बुस्थुआ दाउला नङा मुंख्लं पार्कसो मुंख्लं गार्डेन एक्चुअली पार्कनि मुङा मुंख्लं पार्कसो मुंख्लं गार्डेनसो ओमफ्राय बै दाउला थानायनि थाखायनो मानसिफोरा माने दाउला पार्क बिदि बुंबाय थायो आरो ओंखायनो दा जोंबो माने दाउला पार्क होननायखाय दाउला पार्क होननासो मिथियोमोन एक्चुअली नङा मुंख्लं गार्डेनसो दिनै फैनानै मिथिफैबाय दे बेयाव लिरनाय दंखायो गेटआव मुंख्लं गार्डेन होननानै दा मिथिबाय मुंख्लं गार्डेन बियो नायनो फैजायो सम बेरायनो फैजायो नै फ्रि जायगा एकदमबारे समायना फैयानो जायगा मोजां पार्क नालाय एक स्नैप करो ना एक स्नैप नै बेफोराव लोगोफोर खैराबारि हालामनिनो बर'नि सोमावसारनायाव मुंख्लं जानाय जोहोलावजोफोरनि मुंफोरखौ खाम्फा हिसाबै लाखिनानै लिरनानै गालांनाय दङ लोगोफोर सोरगिदिङाव बे खाम्फायावनो गासिबो मुंख्लंफोरनि मुङा दंजोबो नै बेफोराव बे मुंख्लंफोरनि मुंखौ बेयाव खाम्फा हिसाबै लिरनानै दोननायनि थाखायनो माने बे जायगाखौ बे पार्कखौ मुंख्लं गार्डेन होननानैसो बुङो आरो ओरैनो बेयाव मानसिफोरा दाउला पार्क होनना बुङो जिहेतु बै गोजौआव दाउला नुदों नालाय बेनि थाखायनो मानसिफोरा दाउला पार्क होननानै ओरैनो बुङो आरो खिन्थु लिरनायाव बेनि मुङा मुंख्लं गार्डेनसो लोगोफोर नायनि बर'फोरनि जारिमिनखौबो इंराजफोरा माबायदि अर सावना जि दानायखौ दानस'ना होदो बर'फोरखौ आइजोफोरखौ बोरै नै गोदो इंराजफोरा बर' आइजोफोरखौ माबायदि खालामोमोन नै
बेफोरबायदि खास्रि बिस्रि आलानि खालामजायोमोन जोंनि बर'फोरा गोदो बेयावबो दङ नै होना हरजानानै मोसौ हालि माबा माबि न'खरनि लाइ लथरफोरखौ गासिखौबो लानानै जोंनि बर'फोरा माबायदि खारनांदोंमोन बिफांनि सायाफोराव थानानै न' देरा खानानै न' लुनानै थानानै दंमोन बेफोरखौनो बेयाव सावगारि दंजोबखायो लोगोफोर नायलांबाय था हाग्रा बंग्राफोराव न' बानाय थादों बिफांनि गुदिफोराव नै बेफोरबायदि खालामनानै थादों नै गोजौआव नै जोंनि बर'फोरा आन्दलन खालामनाय समाव माबायदियै पुलिस मिलिटारिफोरजों गावथारजादोंमोन नै नाय थैजों बोहैदों नै गोसोआवनो माने बोरैबा मोनलायलायनाय नै आन्दलन खालामदों बिसोर होसिख्रावदों हारिनि थाखाय माहारिनि थाखाय बिथिंजाय दङ बर'नि फिसाफोरा होसिख्रावनाय सावगारि गोजौआव दङ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा मिटिं खालामनाय जिहेतुनिखि बर'फोरा मालायनि आथिं सिङाव थानांनाय नासयजानाय हारिखौ लानानै बिसोरो माने जौगानो थाखाय मेल मिटिं खालामदोंमोन नाय जोंनि बर' आइजोफोराबो होसिख्रावदोंमोन समाजनि थाखाय माहारिनि थाखाय बिथिंजाय दङ उखैहाब सोमावसारनायनि सावगारि उखैहाब सोमावसारनायाव आइजोफोरखौ बाहागो लानाय सावगारि बेयाव नुनो मोन्दों आरो ओरैजाय गोजौआव दङ बनजार लागायनायनि सावगारि नाय लोगोफोर गोदोनिफ्रायनो जोंनि बर' हारियाव गेरेमसा हारि दानायनि सिमां दङमोन बे सिमांखौ जाफुंहोनो थाखायनो बर' आइजोफोराबो हौवाफोरजों समान समान बाहागो लाफानाय सावगारि जों बेयाव नुनो मोन्दों आरो ओरैजाय गोजौआव दङ जोंनि बाथौ धोरोमनि आरज गाबनाय सावगारि बेनिनो गोजौआव दङ दाउला कक्रेक दाउलाखौ मानो थाखाय होखो एक्सुलि बेथ' मिथिखायो बर'नि बायखोन्दा नेरसोन गोदोनि बायखोन्दा नेरसोन बिदिनो जानांगोन माने बे दाउलाया बर' हारिखौ माने उन्दुस्रिना थानायखौ फोजाखांनाय आरो कक्रेक होननानै सोरांबाय सिखारदो उन्दुना थानायनि सम गैला बयबो सिखारदो हारिनि थाखाय माहारिनि थाखाय दावहा नांनो थियारि जानो बिदि आरो माने ओंथिया बेफोरखौ नेरसोन हिसाबै लाखिनो हादों जोबोर मोजां जादों नाथाय दुखु गोनां बाथ्राया बेनो जाहैबाय नैबेफोर मुंख्लंफोरनि नैबे बेफोर गुगालाबायनायखौ माने रावबो नायस'नाखै माने नायस'नानै जे बेखौ मोजाङै दिखांनानै दोनफिननांगौमोन बा रिपारिं खालामफिननांगौमोन माने बेखौ आरो साखोन सिखोनै खालामनाय जायाखै नै बेनो दुखु गोनां बाथ्रा होननानै बुंजायो नै बेफोरथ' मोजाङैनो दोङो नै बेफोरखौ नायलाय नै गोलैनानै दंलायलायो नै अन्थाव मान्थाव मुंख्लंनि मुङाव बेखौ बानायनानै होदों थांनायनि लामायावसै उदैया मानबाय जोंना जाहैनोसै जि मोनो मा मोनजायो मा मोनलोङो नै गोजाननिफ्रायबो खनसे नाहरबावदो मुंख्लं पार्कखौ मुंख्लं जालांनायफोरनि पार्क मोनसे खाम्फा दा जों थांबाय थानोसै लोगोफोर थांनानै जों खैराबारि होननाय मोनसे टाउनाव जाहैनोसै एसे माबा माबि उखैबाय गोजोन्थों नुवानो आंनिया मबाइलानो